बे समाव सासे समाज सिबियारि सुबुंनि बाख्नायजाथाव हाबा समाज सिबियारि दिगान्त बर'आ गोरिब दुखुथिया सुबुंफोरनो मागो दमासिनि मुङाव ना राननानै होदों। बाथ्राया थारैनो नंगौ। गुबुन गुबुन रंजानाय फोरबोफोराव गोबां सुबुंफोरा गाजा गोमजायै रंजायो। नाथायबा गोरिब दुखुथिया सुबुंफोरा रंजानाय फोरबोब्लाबो रंजानो हाया। रंजानाय फोरबोनि मुङाव ना बेदर जानो गोसोब्लाबो बायनानै जानो हाया। बोथिसे आदारखौ माबोरै फोलोमनो हागोन बेनिल' सिन्था जानानै थायो गोरिब दुखुथिया सुबुंफोरा। बेखौनो नोजोर बोनानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि सुग्लापारा गामिनि सासे समाज सिबियारि दिगान्त बर'आ गावनि ओनसोलाव थानाय गोरिब दुखुथिया सुबुंफोरनो मागो दमासि फोरबोनि मुङाव बेसेन नाङाजासे ना राननानै होदों। मिथिनाय बादिब्ला दिगान्त बर'आ सिगां बोसोरफोरावबो बेबादिनो मागो दमासिनि मुङाव ना राननानै होयो आरो देग्लायबो 30निबो बारा गोरिब दुखुथिया सुबुंफोरनो ना राननानै होदों। ना राननायखौ मोननानै गोरिब दुखुथियाफोरनि मोखाङाव गोजोनग्लायनाय थासारिखौ नुनो मोन्दों आरो दिगान्त बर'खौ गोसोनिफ्राय साबायखर होदों। खुलुमबाय रोदा बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं साबायखर थाबाय। दायो आं गुरि गुन्द्रा बिथांमोननो सोरबा बिदुआ दङ, सोरबा आरो खामानि मावनो हाया आरो जेनेबा जिबायदि गोसो बिथांमोना मागो दमासि समाव बायना जानो हाया। दा मागोनि समाव जा ना बेदरफ्रा गोबां दाम जायो, बिनिखाय आं बिथांमोनखौ अननानै बिथांमोननो देग्लाय बोसोरावबो बिदिनो ना अनसुंथाइ हरदों। सिगां बोसोरफ्रावबो आं बिदिनो हरोमोन। देग्लायबो बिथांमोना आं अननानै बिथांमोननि दुखु खस्थ'खौ जेनेबा जिमान दुखु खालामबाबो जेनेबा बे समाव जेनेबा बायना जास'नो हायि बायदि नुहुरनानै सिगांफोरनि बायदि आं दा देग्लायबो हरनाय जादों आरो बिथांमोनखौ अननानै। मोनबेसे फुख्रि दङ? आंहा दासान्दि आं गावनि हाबो गैया आरो फुख्रिबो गैया। आं जेनेबा गुबुननिफ्राय बन्दक लानाय दङ मोननै। दा बेयाव आं फिसिनानै दा देग्लाय खाफाला गाज्रि, मानो होनबा देग्लाय बाना गिदिर दङ मोनसे, बेयाव थांजोब्बाय आरो नाया। नङाबा देग्लाय आरो बहुद माबा खालामनो हागौमोन आरो होजोबनो हागौमोन। बेनिफ्राय दा आं गंसे दङमोन गामियावनो लानाय, बे हाखरनिफ्राय आं बुथुमनानै जेनेबा बे नाखौ रानना होदों आरो दा बेखौनो बिथांमोना जाय बिथांमोना दिनै आंनि अनसुंथाइखौ मोनबाय, जाहाथे बिथांमोना आलो गोजोनै नाजावना लानानै आलो गोजोनै रंजा खुसि जाथों आरो जाहाथे जेबो गोदान बोसोरनि समाव आरो जेबो गाज्रि माबा सानलायनाय फैनाङाथों, आं बेखौनो खावलायो आरो। बर'आ मागोनि दिनाव ना होदो जोंनो आरो फैगोन बोसोरावबो बे रखम मोनजाथों। अनसुंथाइ होदों जोंनो बोसोरफ्रोमबो 4 बोसोर जाबाय दिनै होनाया। गैयिनि थाखायनो जों माबा बायना जानो हायिनि थाखायनो बे अनसुंथाइखौ होनाय जादों। बेनि थाखाय जों धन्यबाद। बेखौ सोर होदो? दिगान्त बर'। बेबायदि माने दमासिनि नामाव दमासिनि बोसोरफ्रोमबो बोसोरब्रै जाबाय होनाया। जों फैसा लादों नामा? फैसा लायाखै, ओरैनो होदों। मोनसे दान अनुदान होनाय जायो। बिथांखौ मा होनना बुंगोन नैबे समाव? जों आसिरबाद थेंकिउ होनाय जायो आरो जाहाथे माने फैगोन बोसोरावबो बेबायसा मोनथो। जों बोसोरै बेखौनो बोसोरब्रै मोनबाय। सोर होयो? दिगान्त बर'। जोंनो माने दिगान्त बर'आ बोसोरफ्रोमबो ना होयो। दुखियाफोरनो राननानै होयो आरो थाइसेबो फैसा लायाखै। मागो दमासिनि नामाव जोंनो राननानै होयो। बिथांखौ मा होनना बुंगोन? बिथांखौ मा साबायखर बावगोन बावा? साबायखर होदो। बेनिफ्राय बिथांनि जिउआव मा जागोन? बिथांनि जिउआ लावलांथों आरो जों बोसोर बोसोर बेबायदि मोनबाय थायो, बेनिखायनो बेबायदि जों साबायखर बावो आरो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव
फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।